खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरनाय थाबाय। दिनै गवालपारा जिल्लानि दुधनैनि बर' सुबुं हारिमु संरैखाथि आरो जौगाथाय आफादनि बानजायनायाव लानाय दोरोङारि बर' सुबुं मोसानाय देंखो लोथि मावबादाया दिनै जोबनानै थाङो। बे मावबादाया थांनाय जुन दाननि 9 अक्ट'निफ्राय 11 अक्ट' खालारसिम क्रिस्टि मन्दिर आमजंगायाव अस्ताद कामिनी कुमार नार्जारी बिथाङा 90 जौथायावनो दैखंखोलायाव फोरोंलांनाय गासै मोन 6 दोरोङारि बर' सुबुं मोसानायफोरखौ देंखो लोथि सुजुनायनि जुनै सान 10 नि मोनसे देंखो लोथि मावबादा खुंफुंनाय जायो। आरो बे देंखो लोथि मावबादानि थुंगिनाय फोरबोखौ दिनै आमजंगानि थावनियाव थानाय ITDPनि मावख'नि कनफारेन्स हलाव खुंफुङो। बे थुंगिनाय फोरबोआव गिबियावनो अस्ताद कामिनी कुमार नार्जारीनि सावगारियाव आलारि बाथि सावजेन्नाय आरो बिबार बावनाय हाबाफारिजों लोगोसे दोरोङारि बागुरुम्बा मेथाइ खननाय हाबाफारिजों जागायजेनो। बे थुंगिनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि थुनलाइयारि गौथुम फिथिखा आरो साख्रिआवला थुनलाइयारि गौथुमनि मानाव गेदेर दैदेनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लाफैयो। आरो जोंनि गवालपारा जिल्लानि मानाव गेदेर हारिमायारि आफादफोरनि दैदेनगिरि महरगिरि बिथांमोनहाबो बे फोरबोआव बाहागो लाफैयो आरो थुंगिनाय फोरबोआ जोबोर गाजा गोमजायै जाफुंसारो। स्थायी मोनसे आरो मनफोरा मोनसे मोननैयाबो रिपिट जाबाय थायो गले गले जों बेखौ जोंनि नटेसनाव मोनसे डाइरेक्सन जों लिरना होगोन बबेखौ मानि उनाव मा रिपिट जायो जों बेखौ लिरगोन।